मर्निं लोगो नोंथांमोन आंनि इउट्युब चेनेल खबर बाय एसपि ब्लग दिनैनि गोदान भिडिअआव दिनै आं पिकनिकआव थांनो नागिरदों मा भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लेट्स गो बैहाय जमा जाहैनांगौ बाहाय थांगासिनो आङो बोरो गासिबो मबाइलानो नुला मोजां गारि खारबाय Panbari sini pedang jauh nih dah Gathwn mountain by night. Picnic spot in Gathwn. बैग्रि बागान गोजा burtai सौफैबाय पार्किंनि फैसा होदों बेहाय ओंखारथ'दों फाइनाली जों रानी गाथोनाव सफैबाय नैबे दैयानो रानी गाथोन नायलांनो नोंथांमोना ओरैनो हर गासिबो रानी गाथोन पिकनिक डिसकास खालामदों एसे जायगाखौ माबादि
मानास गेटजों थांगोन दाहाय रानी गाथोन पिकनिक जानो सफैबाय मा लिरदों बाहाय बाउन्डारि बारबा 5000 आयौ लिरनाय दङ मा बाउन्डारि मानसियाना पिकनिक जानाया खोमा ए बे जिंसि होनायखौ नुदोंना लोगो नोंथांमोन बेखौ बारबाथाय मानास गोग्लैयो आरो जाय बिनिफ्राय बारनानै पिकनिक जाहैयो बिसोरो 5000 फाइन होनांगोन मोजां नुदों बैग्रि लाजोब सिनायलै बेदर सुनायदों बेदर Coba gimana? Swimming kalau ini siapa? Gue cari yang sekian kan? Oh, nggak dong ini. Tag segitu. Udah capture deh. Zirai mau na, zirai. Udah capture yang baik. Dali. Serna. Apa mana? Ini apa serba? Jangan kau saja nih. Kamu tadi mana orang? Jangan. Serba nang kau Dali. Kan Honda masih di sini. Apa? Mobil lain siapa lah? Nangkut sini bang. Siapa? Dan dia bu. Siapa? Begini baca ini saja dong kamu. Lama deh. Lama deh ketan. Lipat kalam dan ajak main kam hati kui jenglik jalan nggak bangsa mau dengar mana ada yang mudur ah jalan Hello लोगो नोंथांमोन दा पिकनिकखौ जों जाखांबाय थांनो ओंखारदों
थांसै जों दा न'आव मा भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों बाय बाय लोगोसे लाइक आरो साबस्क्राइबबो होलांदो आंनि चेनेलखौ एसपि ब्लग गोजोन्थों।